खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सानसेनि उनाव सानसे फिन आरोबाव भैरबकुंड ब्लक इउपिपिएलआव जयनिं हाबाफारि 38 नं भैरबकुंड बियाबाव सानफानि उनाव सानफा साफानि उनाव साफा इउपिपिएलखौ रायजो राजा सुबुंफोरनि अनसायनाया बांनायनि सायाव बांबोनो हमगासिनो दं। फुंनि समाव गोबां जयनिं जाखांनायनि उनावबो थांनाय 2 आगस्टआव फिन आरोबाव बेलासिनि समाव भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय जाब्रैथला बिस्टिसनि गान्दालङायाव सा 50निबो बांसिन बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजोफोरनि इउपिपिएलआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएलआव गोदानै जयेन जानाय दैदेनगिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे इउपिपिएलनि प्रिन्सिपल्स आरो आइडियोलजिखौ लानानै खामानि मावलांनो खावलायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दोलो दोलो गुबुन हान्जानि सुबुंफ्रा जथन खालामदों आरो बेयो माबानि थाखाय इउपिपिएलनि थाखाय मोनसे मोजां रादाब लाबोदों। मानोना सुबुं खालामनानै पार्टिनि गोहोआ बांनाय सापर्टार बांनाय भटार बांनाय मानोना देरहानाय जेननाया पाब्लिक सापर्टनि सायाव सोनारगासिनो जाय पार्टिखौ बांसिन पाब्लिक सापर्ट खालामगोन माबाया भट होगोन पार्टियानो देरहायो। बेनिखायनो दिनै लोब लोब गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय फैनानै इउपिपिएलआव योगदान होनायनि ओंथियानो जाबाय जे इउपिपिएलखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। बेनिखायनो गोबां पार्टि सुबुंनि मानसिफोरा योगदान खालामफैदों। गोबां हान्जानि जायफोर वार्कारमोन एक्टिभ वार्कार बिसोर बिथांमोना गाव गावनि पार्टिखौ नागारबोदों आरो इउपिपिएलआव फैनानै इउपिपिएलजों गोजोननाय मोनफैदों। मानोना इउपिपिएलआ सरकार दागोन बेखौ रायजोफ्रा रोखा जाखादों आरो सरकार जाया दागोन बेजों थायोबासो रायजो राजाफ्रा लाब जायो। बे बाथ्राखौ सानखांनानै जेरै गोबां सुबुंफ्रा इउपिपिएलआव योगदान खालामो बेयो बेनि थाखाय जों थारैनो गोजोननाय मोनदों। लोगोसे जों बिथांमोनखौ इउपिपिएलनि प्रिन्सिपाल आरो आइडियोलजिखौ लानानै जाहाथे खामानि मावलाङो बेखौनो खावलायदों आरो बिथांमोनखौ जों गासैबो फरायदों। थांनाय 2024निफ्राय दासिमहालागै मोनसेबो साख्रि होनो हायाखै इउपिपिएल सरकारा आरो जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै एसेम्ब्लिनि बेरेखा दोलों बिथाङा फोरमायदों। साख्रि होनो हायाखै होननानै बोरै बुंखो जों इतिमধ্যे प्राय 4,000सो फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होबाय एलपि एमइ हाई स्कुलनि आरो 10खान कलेज प्रभिन्सियेल खालामबाय। 10खान कलेजनि प्रत्येक डिपार्टमेन्टआव सानै करिबाबो जेसेबां मा थायो डिपार्टमेन्ट दं बिथांमोननि साख्रियाबो रेगुलार जाबाय थारमाने बिथांमोननिबो साख्रि होबाय। कलेज लानाय माने कलेजाव थानाय टिचिं स्टाफफ्राबो बिसोरनि साख्रियाबो कनफार्म जाबाय। आरो बावैसो जों 4th ग्रेड 3rd ग्रेडनि साख्रि होनो थांगासिनो दं। इतिमধ্যे जा भाइभा जालांबाय रिटेन टेस्ट जालांबाय टेस्टआनो इतिमধ্যे फरेस्ट डिपार्टमेन्टआ एपइन्टमेन्ट होनो बाखि दंसै रिटेन टेस्ट फिजिकेल टेस्ट गासैबो जालांजोबखांबाय माथ्र दा एपइन्टमेन्टआ बाखि दंसै। बेनिफ्राय जा बिसिडिसि गासै 420 बिसिडिसि सेक्रेटारि लानो होननानै थि खालामदोंमोन बेबो इन्टारभिउ रिटेन टेस्ट जालांबाय आरो रिटेन टेस्टनि सिलेक्सन रिजाल्टखौ जों होबाय आरो बिथांमोनखौ बावैनो भाइभा लानाय भाइभा लाखांनायनि उनाव साख्रि बिफर इलेक्सन थारमाने नैबे कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगाङावनो जों 4th ग्रेड 3rd ग्रेड आरो बिसिडिसि चेयारमेन सेक्रेटारिफोरनि साख्रिखौ एपइन्टमेन्ट होजोबगोन। दिनै जों जिखिनि होगोन बेखौ पारफेक्ट केन्डिडेटखौ नागिरनो थाखाय नाजादों बेनिखायनो जोंहा गोबाव जादों। जों जि साख्रि होगोन बे मेरिट बेसिसआव होगोन आरो बेनिखायनो जों एसे सम लादों। कारण साख्रिखौ उदायमथे होनो होनबानो होनानै लाब गैया। कारण जों मिथिदों जे हाग्रामा महिलानि साख्रि होदों खिन्थु बिथांमोनहा साख्रि होनाय गोबाङानो दासिमबो दरमाहा मोनाखै कारण खुनु सिस्टेम गैयामोन। साख्रि होदों खिन्थु बिथांमोननि दरमाहा बबेनिफ्राय फैगोन बे रेगुलार जागोन ना कन्ट्रेक्चुयेल जागोन ना माबा जागोन फिक्स पे जागोन बेनि जेबो डिसिसन गैयालासिनो जेबो पलिसि गैयालासिनो बिथांमोना एपइन्टमेन्ट होनायावनो क्रेडिट थाया। खिन्थु एपइन्टमेन्ट होनानै बिथांमोननो रेगुलार दरमाहा हानायावसो क्रेडिट थाया। जेरै जों जिखिनि साख्रि होगोन जोंनि हयथ' जोंनि समाव साख्रिखौ बारा जानाय नङा एसे खमानो जागोन। जिखिनिखौ होगोन जों रेगुलार पस्टआव रेगुलार दरमाहा मोननाय बिदि सिस्टेमाव होगोन सेंसन पस्टनि एगेन्स्टनि जों बेनिखायनो जों हाग्रामा महिलानि बिदि 11 बोसोर 12 बोसोर गाहाम दरमाहा मोनालासे साख्रि मावनांनाय बेबायदि जों होनो नागिराखै आरो जों जि साख्रि होगोन बे स्टार्टिंनिफ्राय दरमाहा मोनगोन बे रेगुलार पस्ट जागोन आरो बे सेंसन पस्ट जागोन। बेनिखायनो जों साख्रि होगोन होआ होनना बुङाखै आरो होगोन। जोंहा साख्रि होनो दिले जानायनि खारन बेनो जे जों गासैबो पस्टखौ सालिजायै नायनानै बिनि फाना बबेथिं मोनगोन पस्टआ सेंसन जायोब्ला जों बेखौ एपइन्टमेन्ट होयो दरमाहा होनो हागोन ना हाया बे गासैबो सिन्था खालामनानै
दरमाहा होनायनि राहाफोरखौ थिग खालामनानैसो जों साख्रि होनो ओंखारदों आरो बे खाटां जागोन जों बावैनो साख्रि होगोन बिपिएफनि दैदेनगिरि बिथां उनाव इउपिपिएलआव रायजोआव जोगदानाव माने पुनः रायजोर माने बहुत संख्यक रायजोर इउपिपिएल जोगदान पार्टी अपनी ब्लक सेक्रेटारी हिसाबै পোনপ্ৰথমতে আপোনালোকৰ নিউজ চেনেলক মই ধন্যবাদ প্ৰকাশ কৰিছোঁ মানে আজি চাওঁতে টোটাল তৃণমূল পৰ্যায়ৰ পৰা মানুহবিলাক ওলাই আহি আছে ৰাইজবিলাক ওলাই আহি আছে এইবিলাক জইন কৰিবৰ কাৰণে সঁচাকৈ আজি পুৱা ভাগতে আমি আমাৰ ব্লক অফিচতে 20জন আমি বিভিন্ন দলৰ পৰা অহা ব্যক্তিসকলক আমি জইনিং কৰাইছোঁ এতিয়াও আমি গাণ্ডলঙত জাবিদলা VCDC অন্তৰ্গত গাণ্ডলঙত আমি 51জন বিভিন্ন পাৰ্টিৰ পৰা আমি জইনিং কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ তো এইটো সদায় আজি মাত্ৰ নহয় সদায় ৰেগুলাৰলি আমি জইনিং কৰি আছোঁ আৰু সকলোৱে ৰাইজে এতিয়া মানে বুজি পাইছে যে এই 4.5 বছৰ যি এটা শান্তিৰ পৰিৱেশ ইয়াত ঘূৰি আহিছে শান্তিৰ পৰিৱেশৰ কাৰণে আমি সকলো জাতি জনগোষ্ঠী এটা নিৰাপত্তা পাইছোঁ কোনো অকালতে নিজৰ জীৱনটো হেৰাব লগা হোৱা নাই তাৰ কাৰণেও ৰাইজে ওলাই আহিছে যে এই শান্তিৰ পৰিৱেশ আমি কেনেকৈ ধৰি ৰাখিব লাগিব ইয়াৰ শান্তিৰ কাৰণে স্পেচিয়েলি মানুহবিলাকে ওলাই আহিছে কিয়নো কালিৰ দিনত এটা 8টা বজালৈকে কোনো মানুহ ৰাস্তাত ওলাব পৰা নাছিল এনেকুৱা পৰিৱেশ আছিল কিন্তু আজি 12টা 1টা বজালৈকে মানুহে মুকলি মনেৰে ঘূৰিব পৰা এটা পৰিৱেশ যি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত আৰু গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰৰ নেতৃত্বত যি আজি এটা পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে এই পৰিৱেশৰ কাৰণে মানুহবোৰক এই পৰিৱেশটো দীৰ্ঘদিন ধৰি কেনেকৈ আমি ৰাখিব পাৰোঁ তাৰ কাৰণে সকলোৱে ওলাই আহি কেনে ইউপিপিএলক শক্তিশালী কৰি আছে আৰু পুনৰবাৰ এইবাৰ ইউপিপিএল চৰকাৰ বনাবৰ কাৰণে সকলোৱে প্ৰচেষ্টা কৰি আছে ভৈৰৱকুণ্ড হিচাপে কেনেকুৱা আছে বৰ্তমান ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিটো একদম পুৰা হেপী আমিতো মানে ৰিচেণ্টলি এতিয়াও মানে যদি ইলেকশ্যন হৈ যায় এতিয়া পৰ্যায়ত আমি 25,000 ভোট আমি আনিব পাৰি আছোঁ এইটো মানে আমি এজ এ লিডাৰ হিচাপে কোৱা নহয় এইটো আমাৰ মিডিয়া কৰ্মীসকল হওক আমাৰ বৌদ্ধিক মহলৰ ব্যক্তিসকলেই হওক তেখেতসকলে যি এটা এক্সিট পোল ওলাই আছে এতিয়া গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰৰ নামত এতিয়া 25,000 ভোট পাই আছে এইটো খাটাং জিকি আছে যেহেতু বিজেপিও সোমাই আছে ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিৰ নহয় সকলোৱে বিজেপি আছে BPF আছে APP আছে নতুন দল হিচাপে আছে কালি কংগ্ৰেছ খেলিব পাৰিব নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী আহিব পাৰিব কিন্তু এই যে 4.5টা বছৰত আমি যেনেকৈ আমি সমষ্টিত এটা উন্নয়নমূলক কাম কৰিব পাৰিছোঁ এটা শান্তিৰ পৰিৱেশ আমি ইয়াত সৃষ্টি কৰিব পাৰিছোঁ আৰু সকলো ভাষা ভাষী ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলোক এটা যি এটা সন্মান দিব পাৰিছে ইউপিপিএল চৰকাৰে তাৰ কাৰণে সকলোৱে ছাপৰ্টেড আছে আৰু সকলোৱে এই আকৌ এবাৰ পুনৰ গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰীক জিকাই ইয়াত মানে ইউপিপিএলৰে MCLA বা বনাব খুজি আছে